हेलौ लोगोफोर, दामानि भिडिअ बानायनो मोनाखै नालाय आं ओंखायनो गावनि जानायखौनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो नागिरबाय। स' भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय आरो आंनि चेनेलाव जाय गोदान साबस्क्राइब खालामबानो जाबाय। स' लोगोफोर, भिडिअखौबो जेरावबो थांनो मोनाखै नालाय ओंखायनो भिडिअ बानायनो मोनाखै, ओंखायनो बेदर एसे लाबोबाय, लाइ एसे लाबोबाय, बेखौनो जानो देखायनो नागिरदों। आंना ओंख्रिया बेनो लोगोफोर, अमा बेदर, लाइ बयल, बेनिफ्राय बेलाहि गोथां, फानलु। स' बिदिबा नायलांबानो जाबाय। नोंथांमोना जोबजासे नायलांबानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' सुरु खालामनोसै। जाबाय बिदै, ओंख्रि बिदै। Buenas tasty. स' लोगोफोर, जाखांबाय। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ। बाय बाय।